बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे आलादा खौरां गावनि गारिखौ फाननानैनो बायदों गराय जाहोना मा नोंथांमोनहा मिन्थिनो लुबैदोंना आथिखालाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै सासे सुबुङा मोनसे आलादा हाबा मावदों गारि फाननानै बायदों गराय बाक्सा जिल्ला खालपानि बाजार अन्थाइबारि नरसिंबारि गामिनि शैलेन्द्र बसुमतारिया गारि फाननानै मासे गराय बायनानै लादों पेट्रलनि बेसेन बांनायखौ लानानै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा गवर्नरआ खालपानि बाजारनि साखाथियाव थानाय अन्थाइबारि नरसिंबारि गामिनि शैलेन्द्र बसुमतारि बिथाङा गावनि बाइकखौ फाननानै मासे गराय बायनानै लादों बिथाङा गावहाबो उन्दैनिफ्रायनो सिमां दंखायोमोन दि सानसेबाबो गरायाव गाखोथारगोन होननानै डिजेल पेट्रलनि बेसेन बारायनायखाय बाइकजों सोलिनो गोब्राब मोननानै बिथाङा बे समावनो खाबु मोननाय बादियै गावनि बाइकखौ फाननानै मासे गराय बायनानै लादों शैलेन्द्र बसुमतारिया गराय बायनानै गावखौ गोबां खामानियाव बाहायनो हादों आरो खाथि खाला जायगाफोराव हान्थिनायावबो गोबां मदद मोननो हादों बे गरायखौ बिथाङा 15,000 राङाव आनन्द बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों आरो गरायनि मुंखौ बिक्रम सिंह दोनदों होननानै फोरमायदों गराय लानाया आंहा गोदो उन्दैनिफ्रायनो सिमां दङमोन माने जिउआव गरायाव खेबसे गाखोनानै गोसोखौ गोजोन होनो बिनिफ्राय आं बहुत गोबां समनिफ्रायनो गरायखौ लानो होनना सेस्था खालामबाबो आं नागिरना मोनाखैमोन बा दंमोनब्लाबो आंनि गोसो बायदि गरायनि कालार महर मिलायनायखौ आं मोनाखैमोन नै दा आङो नैबे 2022 मायथाइनि 1 जानुवारियाव आङो माने बे गरायखौ आं मोनदों नागिरना मोनदों बेनिफ्राय आं बायनानै लाबोनाय जादों नै दा आङो आंनि गोसो बायदियै आङो सम सम गाखोयो गराया गाखोनायाव जोबोद मोजां बेनिफ्राय खोथाया जाहैबाय मा आंनि सिमाङा जों माने जेबो साख्रि बाख्रि गैयि जेबो बिजनेस गैयि मानसिया आजिखालि बाइक सालायनो हाया नै दिनैथ' फैयै फैयै जोंनि ओनसोलाव पेट्रलनि दामा 120 रां जानानै दं बेनिखायनो आङो सम सम गरायजों आंनि खामानिखौ मावो बेनिफ्राय आङो माने गराय लानानै आहा ओजों ओजा बे मानसि दोमसिनाव थांनाय फारसेजों मालाबा हाबा हुखायाव थांनाय बे खामानियाव आं हेफाजाब मोननाय जादों नोंथाङा बे गरायखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों बे गरायखौ आङो जोंनि ओनसोलाव जोंनिया बाक्सा जिल्ला गोलैयो जोंनिया गबरना मौजा बेनिफ्राय आङो बे जोंनियाव आनन्द बाजार होननाय मोनसे मार्केट बा बाजार दङ बे बाजाराव आं थांनायाव बोरैबा थाग थिग लोगो मोनफ्रांनानै आं बायनानै लाबोनाय जादों आरोखि नोंथाङा ओरैनो आङो ओरै बोरसि बारनायसिम थांबाय सोनाबजों आरो जोंनि खाथि खाला ओनसोलाव आङो सम सम गरायजोंनो हान्थियो ओरैजाय सानजाजों आङो बागमारा होननाय मोनसे जायगा दङ बागमारासिम सिमला बिसिम आं थांनाय जाबाय आरोखि दायो आङो साननानै मोनदों आं आबादबो मावो सम सम बे आंनि आबाद बा आङो लेबु होनना बुङो ओरैनो जोङो खागजि बा गोखै होनना बुङो बै बेसादखौ आङो आंनि आबाद थिलिनिफ्राय बे गरायनि सायाव आङो बस्थाथाम बस्थाब्रै थिखांनानै लाबोनो हायो न'सिम बिनिफ्राय आङो मोजाङै साइकेलफोरजों लाङो गोजानाव बिनिफ्राय गरायखौ आङो माने गोजानाव लांनायाव गोखैखौ लांनायाव आं बाहाया माने फोथारनिफ्राय लाबोनायाव आङो बाहायनायाव आं मोजां मोनदों आरो जोबोद आग बारायबाय थानाय बायदि मोनदों आरोखि आङो साइकेलजोंथ' गोबां बेसाद लाबोजाया नालाय बाइकखौथ' आं दानि एसे सिगाङाव बुंखाबाय बाइकखौ आं सोलिनो हाला माने पेट्रलनि दामा बारा जाबाय दा आं नैबे गरायजों माने आंनि खागजिखौ बा लेबुखौ आं लानानै आंनि न'सिम फाथायनो हायो आरोखि जानायाव ओरैनो दाना होनांगौ दाना माने गुन्दै बुट बायदिसिना होयो बेनिफ्राय आङो ओरैनो नगारना दोनोब्ला गोसो बायदि जायो आंनिया दैमा जिं जिं जोबोद गांसो दङ आरो सम सम आं बायनानै लाबोयो अब्लाबो माने न'आव न'नि अननाय होनो थाखाय दाना होनाय जायो आरोखि गुन्दै बुट बायदिसिना होयोब्ला गराया गावनि न'खौ लायो आरो बिनि बैसोआ दा 8 बोसोर जाबाय बेनिफ्राय बिनि हाथाया थाइब्रै जाबाय थाइब्रै माने 4 दात जाबाय 8 दातआव बा 8था हाथाय बायोब्ला जुवान जायो बिनिफ्राय आं मिथिना मोन्दों गरायनि जिउआ मानसिजों समान बैसो होननानै आं मिथिनानै मोन्दों आरोखि दा आं बिदि सिन्था खालामनानै गरायखौ लाखिनाय जादों आरो बायना लाबोनाय जादों बिनिफ्राय आंनि खोथाखौ जोबोद मानियो आंनि गराया आं दस्रा गरायखौ मिन्थिया आं जुदि लेंहरोब्ला न'आव फैयो आं नगारना हरोब्ला टाइमाव थाङो
बेनिफ्राय टाइमाव आं नायबाय दं आं ट्रेनिं होबाय दं टाइमाव बे गराया आंनिया हारसिंनो न'आव फैयो मा ओरैनो आङो बिक्रम सिं दोनदों गरायनि नामखौ गरायनि नामखौ माने एसे माने सुरबो देरनानै सिं दोननाय जादों आरोखि बेखौ गाबज्रिबानो फैयोना गाबज्रिबानो फैयो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360